गगामुग रंजालि बैसागु फोरबो आफाद लोगोसे गगामुग दखरा एबसु जथाइ बानजायनायाव खुंगा 12थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया दिनैनिफ्राय जागायबाय। बायदि मेहेरगोनां आरो गाजा गोमजा हाबाफारिजों 12थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया दिनैनिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन। बेबादिनो दिनै फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनायनिफ्राय बायदि मेहेरगोनां हाबाफारिया जागायो। लोगोसेनो दिनै मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय जानो गोनां हारिमु बिलिफाङाव मुंदांखा फेस्ला फावखुंगुर अनिल नार्जारी आरो फावखुंग्रि मनिषा मोसाहारिया बाहागो लागोनखौ फोरमायदों रंजालि बैसागु फोरबो आफादनि आफादगिरि सन्जीब बसुमतारिया। गगामुग रंजालि बैसागु फोरबो आफाद लोगोसेयैनो गगामुग दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 12थि रंजालि बैसागु फोरबो आफाद दिनैनिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारि लाना दिनैनिफ्राय खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। बेजोंनो लोगोसे गगामुग बैसागु फोरबो आफादनि आफादगिरि सारा जोंनि साखाथियाव दङ। बिथांनिफ्राय जों दिनै माखासे बाथ्राखौ मिथिनो थाखाय आवगायबोदों। मा बुंगोन सार, दिनै बेसेबांसो सुबुंफोरा नोंथांमोननि बेयाव सफैनो हादों? जोंनियाव मिंमां हिसाबै जोंनि जेसेबांखिनि गामि दं गासिबो मोनफैनो हायाखैब्लाबो माखासे गामिफ्रा जोंनाव बाहागो लागोन। बोराय बुरै मोसानाय, 10 बोसोरनि सिंनि उन्दै गथ'फोरनि मोसानाय, सिफुं सुनाय बादायलायनाय, खाम दामनाय बादायलायनाय, दिरुं बोनाय बादायलायनाय, हिन्जावसाफोरनि सियार सिख'लायनाय बादायलायनाय, बेबायदि आयदाखौ जों लादों। दिनैनिफ्राय जागायनानै गाबोनसिम दङ जोंनाव दिनै गिबि खेबनि हाबाफारि। नोंथांमोननि गिबि खेबनि हाबाफारियाव मा हाबाफारिखौ लानानै दासिम मावफुंनाय जाखो? जोङोथ' दासिमबो फुंनिफ्राय फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया थांबाय। दा जोंहाय दिनै दा मोनाबिलियाव लेंहरजानाय मानगोनां आलासि अनिल बसुमतारी बिथाङा शर्ट मुभि बानायो, मनिषा मोसाहारि बिथाङाबो जोंनि खाथियाव फैगासिनो दङ। बिथांमोनहाबो दा मोनाबिलिनि 6 बाजियाव नुजाथिफैगोन। ओंखायनो जों खावलायदों बयखौबो नैबे समाव बयबो जाहाथे नुजाथिफैयो आरो नैबे हाबाफारिखौ नायनानै बयबो गोजोननाय लानो हायो। जोंनियाव जों मिंमां हिसाबै जोङो दासिम 10-15था गामिया जोंनाव बाहागो लाफैगोन होननानै मुं थिसनफैदों। दिनैनिफ्राय दायो हाबाफारिया जागासिनो। दा खाम दामनाय बादायनाया जागायगासिनो दङ। मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जों बिथांमोनखौ हांख्रायहरदों। निश्चय जोंनियावबो मोसानाय हारिमुवा मोजाङै जाफुंलांगोन होननानै आं सानो आरोखि। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।